हेलौ एभ्रिवान, नोंथांमोना नैबे मुर्तिखौ नायनानै सिनायबाय जानो हागौ जों बबेयाव फैदों। सिनायबायना गाइसमोन, जायगाया मा? बावैसो जानानै थांनाय बावखुंग्रि हाजोआव नै ट्राफिकआनो ट्राफिक आयौ ओरैबायदिना बाबरे बाब, जि गोबाव लाबाय ससेल' लामायावनो ओरैबायदि ट्राफिक, बासआनो जि गिदिर गिदिर बासआनो बांसिन जायगा लाखायो। बेनिफ्राय बिदिनो लासै लासै दावगालांबाय थाबाय, फाइनालि मेन गेटखौ मोनबाय आरोना। गारिखौ ससेयाव दोननानै थाबायना फैनांगौ थाबायबोदों, ओरैबायदि मानसिफ्रा ज' हाबाब नायदो, ओरैबायदि ज' मोस्रोम बायदिखा, ज' आयौ एकदमबारे जराबो नुगोन, बेजराबो नुगोन, सिंगोल मिंगोल, गिदिरनिफ्राय उन्दैसिम गासैबो दंजोबथारो। हाबाब, बोरैबा जुदि गोमाफ्लांनांगौबाथाय मोनखानाय नङा आरो, ओरैबायदि मानसि, नेटबो नांखाया एकदमबारे, मा होनगोन आरो, मानसियानो जोबा। आयौ बबेनिफ्राय फैयो मानसिफोरा, हाबाब उन्दैबो लालायलायनानै फैबावदोंसो नै बिस्रालाय। फाइनालि बिदिनो लासै थाङै हाजोनि खाथियावहाय मोनहैहांबाय आरो, मोनफैथारबाय नै, गेटखौ मोनबाय जोङो। गेटनि सिङावहाय हाबबाय, फिरफिला गायदों आरो लाइन, भिउखौ जा मोजां नुखादोंना, ओरैबायदि मोजांखा। हाजोखौलाय आरो माथो होनबावनो, नेचार। नै गथ'फोरनि गेलेग्रा, हाजोखौ नाय आइजोफोर, बेसेबांबा समायनाखा। बेनि उनाव मेंनानै जों नै बालाम फिथाइ जादों, दै लोंदों, बुट केक फिथाइ सामथाइ बायदिसिना जादोंमोन आरो। दाबो जों हाजोखौनो गाखोआखै, जाग्रोनानै लादों। नै बेबायदिनो बयबो फैनानै मा जाफैयो आरो, गावबागाव एकदमबारे फेमिलि पार्टि, साल दंफां सिङावहाय पिकनिक। बिथिंजाय दखान लाइन लामाबो दं, बिफां सिङावहाय जि मोजांखा। नायदो हाजो सायाव गाखोनाया, आयौ एम्फौ बायदिखासोना, जि मोनो मालाय जरा। बे जाबाय ओंखारनाय, ओरैबायदि खस्थ'खा।